दिनैनि भिडिअ'आव बरायलायबाय फिसाजोआबो हेलौ बुंलायथारदों सानथामसो जाबाय खिलुबाय दं बिनिखायनो सानदों आं मुलि लायनो बुरिया लेमगासिनो बायदिसिना फिथाइ सामथाइ खालामगोननो बेफोरखौनो ओंख्रै नायना लादो नै मोनथिखाबाय ने निरामिस होनना दखानाव आंबो थांफानो बाबा होनदोंमोन नाथाय बिबैया बाना लांबाय नै देनां थांफाबाय थानो हागोन दे सना बुरिखौबो बाय होथ'नानै थांनो ओंखारो नै बे गराय फिसाजोंनो थांगोन दाब्रायलांबाय लाखानाय जिउनि थांखिसिम सौफैनानै नुफैबाय जे मुलिनि कारखानायानो बन्दसो जारला जाबायना फन खालामदोंमोन आं नेनांगौनो 40 मिनिटसो बेनिखायनो टाइम पास खालामफैबाय अमा गन्द्रा आरो बयलार गग्रायाव सोरनोबा नांगौबा लांफैदोसो बिथांना खाफाल गेवदोंनो बिनिखायनो जाहोदों खमला जाबायबो भुटाननि ना गोदैथार कारखानायाबो खुलिबाय थोंजोङै लाना फैबाय न'सिम 1 नाम्बार आरो 2 नाम्बार मुलिखौ दे हामथारथोंसैल' आरो लाबोबावदों मैसो गाइखेरनि पनिर बेखौनो एवबाय बुरिया प्राम फिसाजोआ गाइखेर लोंनो लुगैदोंनो बेखौनो आजावनो थांनो नागिरदों फ्लिपकार्टआव बेनो लाबोयो नुवाखै आं आजावगोन आंनो लोंगोन होनबावबाय आजावगासिनो मा दाबो हरा होनना रायदों नै जोंनि सनाया हारसिं जिरायनानै गेलेनो रोंबाय र' बावथारला हारसिं खारथिंनो र' थाबायनो रोंबा आबैनाव हारसिं थांबाय थागोन होनदों उन्दुबाय yes